गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्सुअलि दिनैहाय NIA केसनि सोमोन्दै एसे सावरायनि। बारा गोलाव नङा, सुंद'यैब्लाबो जिहेतु गोजोन गोरोबथायाबो जानानै थांबाय। दाखालि साननैसो सिगां जेलनिफ्राय जिहेतु आंनाव कल हरदोंमोन, ओमफ्राय ओरै देरहासार इस्लारिनावबो कल खालामदों। ओमफ्राय बेखौ माखासे जाखिनि बाथ्रा बुंहरनाय बिसोरनि बे बाथ्राफोरखौ कयेकथा होजाथावि राव दङमोन, बेफोरखौ आं होआखै, दानदों। ओमफ्राय माखासे गाइडलाइन थानाय हिसाबै बे हिसाबै आं कयेकथा बुस्थुखौ दाननानै होआखै। थ' जेखियानो जादोला दिनै जों गोजोन गोरोबथाबो जाबाय, माबो जाबाय। ओमफ्राय आरो सरकारावबो गैया नङा दङ। NDFBनिनो दैदेनगिरिफोर गबिन्द बसुमतारीनो, रनजित बसुमतारीनो, MCLAफोर गोबां दं, MLAफोरबो दङ। ओमफ्राय MCLAफोरबो दङ, ओमफ्राय ओरै MLAबो सासे दं। दा सानैयानो दं। थ' दिनै बिसोरो NIA केस जिहेतु मैया मोनसे सावरायहैलायदोंमोन। बे सावरायहैनायाव गबिन्द बसुमतारीबो दङ, बा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर गुबुन गुबुन दङ। बेवहाय मा जाहैबाय, जायफ्रा NIA केस नांनानै थानाय बिथांमोननि न'खरनि फेमिलिफोरबो दङ। ओमफ्राय बेवहाय गबिन्द बसुमतारीबो दङ। फार्स्टआवनो बुंहोदों जाहैबाय, बिथां नैबे जायफ्रा NIA केस नांनानै थानाय न'खरनि फेमिलि, बिसि बा बिफा, सोरनिबा बिसि थांबाय, सोरनिबा बिफा थांबाय, सोरनिबा बिमा थांबाय, जाय हक बिथांमोना बुंग्रोबाय। बिनि उनाव उखिलाबो सासे फैदों। उखिल सासे फैनायनि उनावहाय बिथाङा मा बुंबाय, सरकारनि जुदि NOC मोनोब्ला थाबैनो गनानै फैगोन, आरो जुदि सरकारा जुदि मदद खालामाबा बा बिसोरो जेल सिङावनो थाबाय थानांगोन, बेखिनि बाथ्राखौ होनदों। बे जोंनि थाखाय बेसेबां लाजिनांथाव। आरो गबिन्द बिथाङा लाजिदोंना लाजियाखैमोन बेफोरबायदि बाथ्रा बुंजानायावहाय? मानो एफाराब बोसोरनै गाहाम सरकाराव थादलायनानै अन्तत डिपुटि CA बिबो सासे डिपुटि चिफ हिसाबै बे NIA केसखौ, NDFBनि जाखिनि केस बेफोरखौ एसे मुभ खालामनो हायामोन होनबा? कयेकथा बाथ्रायाव आं रागा जोंनो ओंखारदोंबो आरो बुंनोबो सानदोंमोन, खिन्थु मोनाखाय आं जेबो बुङाखिसै। खुदै मन'नानै दङ, खाथि खाला गोबां मानसि दं। ओरैहाय क'क्राझारनिबो थांदों। दिनै बेखिनि NIA केसखौ जुदि बरननो हायाबा, मानो गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफआव दासिमबो थाबाय थाखो? बिथाङा रिजेन होनायनि, प्रमद बर'निफ्राय बे रिजेन होनो हाया होमबा? आरो MLAफोराबो, EMफोराबो, MCLAफोराबो बिसोरबो रिजेन होनो हाया नामा? ना बिसोरो बे पावारखौल' गासैखौबो लुबैबाय थादों नामा? जोंनि NDFBनि जायफोर NIA नांनानै थानाय, आं बेखिनिखौ दाबो बुंबावगोन, गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव जायफ्रा जेल जानानै दं, उखिला रोखायैनो बुंनानै होबावदों, इन्डिया गभर्नमेन्टनि हम मिनिस्टारनिफ्रायबो जुदि NOC मोनाब्ला बे गथ'फ्रा मालाबाबो गवा होननानै बुंनाय खोनादों, आं खोनानो मोनदों। दासो बरननायनि बेबस्था, दासो मुभ खालामदों। उखिलाबो, बिसोर उखिला सोर हमदों? सरकारनिफ्राय, UPPL सरकारनिफ्राय होगोन होननानै बुंदों। बहाथो? मा खालामखो? बहा उन्दुना थादोंमोन? बोसोरनै बबेयाव थाव फुननानै उन्दुना थाया? दिनै जेल सिङाव थाग्राफोर सेंग्राफोरा बेसेबां हालाय हाफाय जानानै दं। सोरनिबा बिसिया गुबुन फिसाय लाहैफिनजोब्बाय, सोरनिबा बिसिया फिसाय गोदान लाहैफिनबाय। बेफोरखौ गबिन्दआ थाल गैया। आरो बेफोरनि न'खरा मा अबस्था जानानै दं? लाइमुथियाव दं सासे, लाइमुथियाव सासेल' नङा, सानैसो दं। NIA केस नांनायफ्रा दिनैसिमबो बिसोरनि थाखाय गनायनि राहा लामा जेबो बेबस्थायानो गैया। होनबालाय मानोथो बे डिपुटि चिफआवलाय दासिमबो थाबाय थाखो? मानोथो EMआलाय रनजित बसुमतारीयालाय एफाराब थिफुरला बाथ्रा होनबाय थादों? गावनि केडारनो, NDFB गावनि केडारफोरखौनो दिनै EM जादलायनानै
उखिल सासेबो मोजां हमनानै न'खरनि मानसिजों मोजांबो दिनैसिमबो रायलायलायाखै। प्रमद बर'आथ' जघन्यखा, एनडिएफबिनि प्रति जेबो सिन्था खालामखाया। बियो अनलि होफैनांगौ दोनफैनांगौ बेनिल' दायथ'आ, बिसिमल'खा बिनिया, ओमफ्राय जेबो गैया। एनडिएफबिखौ हाग्रानिफ्राय लाबोनांगौ, गोजोन गोरोबथा खालामहोबाय, माबाय जोब्बाय, बिदा फंबायनो होनांगौ, दोनफैनांगौ, बेखिनिल'खा बियो। आरो बे जेबो मावनोबो हाया। बे जुदि मावनो हाग्रा मोनबा एनआइए जायफ्रा नांनानै एनआइए केसआवहाय जायफ्रा दङमोन नांथाबनानै थानाय, जेलाव थाथाबबाय थानाय, बेफोरखौ प्रमद बर'आ थल' बरनगौमोन आरो एनअसि लाबोनानै दिनैसिमबो बरननायनि बेब'स्थाखौ खालामगौमोन। प्रमद बर'जों गबिन्द बसुमतारीजों इउपिपिएल सरकारनि लिडारफोर राकेश ब्रह्मआबो थिफुरला बाथ्रा बुंबाय थानानै जेबो लाब गैया। नोंथांमोना एनडिएफबिनि प्रति साननांगौ। इउपिपिएल सरकारा एनडिएफबिनि जाखिनि केसआव हमजानानै दङ, एनआइए नांनानै दङ, बेखौ सासे बा सानैल' बरननानै खोन्था। बे बोसोरनि गेजेराव हायोब्ला, बे बोसोरनि गेजेराव इउपिपिएल सरकारखौ आङो दिनै रोखायै बुंदों, गबिन्द बसुमतारीखौबो, प्रमद बर'खौबो होनदों, रन्जित बसुमतारी, ओमफ्राय राकेश ब्रह्म, नोंथांमोना बे एनआइए केसआव नांना थानायखौ सरकाराव नोंथांमोना बिजेपिजों एलायन्सआव दङ, हम मिनिस्टाराव थांनानै बिनि एनअसि लाना फैनानै एनआइए केसखौ थल' बरनफैनायनि बेब'स्थाखौ बे बोसोरनि गेजेराव खालामनांगौ। अब्लाना इउपिपिएलखौ आं साबास होननानै बुंगोन आं इउपिपिएल सरकारखौ। नोंसोर खारन सासेबो जेलाव थानायफोरखौ बरननायनि बेब'स्था राहा लामाखौबो लानाय जायाखै। आं दिनै भिडिअ'आव बेखिनिखौनो लाबोदोंमोन। ना गोनां जायोबा सानसे साननैनि गेजेराव आरोबाव लाबोफिनबावगोन एनआइए केसनि बारै। थ' लोगोफोर भिडिअ'खौ बारा गोलाव खालामा, बहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।